नैबेखौ नाय लोगोफोर, नैबे बारनायखौ नाय। माने नैबे बारनायावहाय माने फुरा आङो जिउ दान होदोंमोन आरो ना, माने थैबा थैबाय होननानै, माने बिराद रिक्समोन। नोंथांमोनहाबो जुदि जायफोर हायोबा सोलों आरो ना, माने गियाल'ना, माने गियाल'ना सोलोंबासो हागोन आरो ना नोंथांमोनहाबो। आंबो गियाल'ना थैबा थैबाय होननानै माने जिउ दान नै बेफोरबायदि नोंथांमोनहा नुखाबायना, नै बेफोरबायदि होदों। नोंथांमोनहाबो जिउ दान हो, मानो होनबा बेफोरबायदि बिराद खस्थ' खालामनांगौ, माने गावखौ बिराद बेलेन्स लाखिनांगौ आरो ना। माने गिनायखौ लाथाबनानैबाबो नोंथाङा होथारनांगोन, मानो होनबा साहस गैयाबाथ' जाखाया नालाय। माने साहसखौ बिराद लाथारनांगोन आरो ना, माने गिनायखौ दोनथ'नानैबाबो नोंथाङा नै बेफोरबायदि बारनायफोरबायदिखौ दोनथारनांगोन। आंबो गिनायखौ लाथाबनानै बेफोरबायदि बारनानैसो आङो दिनैसिम बेफोरबायदि मानसि महरै दङ। खिन्थु गिनायखौ जुदि गिबाय थायोबा जानाय नङा आरो ना। माने लोगोफोर, गिनायखौ दोनथ'नांगोन, गारहरनांगोन। गिनाय साननायनिफ्राय गोजानाव गारहरनो रोंनाय जानांगोन। गाज्रि साननायखौ गोसोआव लाबोनो नाङा आरो ना। फुरा नोङो स्ट्रं जानांगोन, स्ट्रं बोलो गोरा जानांगोन, जेनेबा बानो मोननाय नङा आरो ना। उन्दै समनिफ्राय मानसिया सोलोंजेननायावहाय आघात मोनोबाबो बानो मोननाय नङा। आङो सोरखिथारगोन, सोलोंबाय थागोन, जेबो मोनाबाबो सोलोंबाय थागोन होननानै नोंथाङा नोंथांनि गोसोआव सानबाय थानांगोन। अब्लासो नोंथाङा बेबायदि सोलोंबोनो हागोन। आंबो बेबायदिनो सोलोंबोनानैसो दिनैसिम बेफोरबायदि फैदों। लाइक होबानो जाबाय।